जों तिनि जलाय तिसा बिसिओ कायसा बुसकांनि 26 तारिख जे लोकसभा जे संमारि अबन रुगै जों तिनार कायसा पान्दा खलाइचा बिलाय तंथतक बुफांतलाबो साखलमा आसुगै लोकरगबो अरनि बुरुं बुरुं खाय फैलाइचा एकाय जों ओ लोकसभाबो तांगै जों इंको पद्दबु बारा बुट दिनाना अबन तिनि सुक्रुबु जों सालाइचा लोकरबो बर खाफुरजा का खानावै एकाकाय जतन खाव थनजा जे मार्जिन बुट बायखाय चिनि महारानी कीर्ति सिंह देबबर्मा जों खप्लाय खलायनायनि बागै ताय तिनर फाइमानजा फैका चिनि बीजेपी नि रामचंद्र घाटनि मंडलनि जनरल सेक्रेटारि चिनि रंजित देबबर्मा नखबै चिनि TWF नि डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट चिनि ब्लक प्रेसिडेंट नखबै गोबां मानसिनि अजामार ताय चिनि जुन नि प्रेसिडेंट बबर दङ kay bini onno ko wona bin tifang bin tinoron pandabong kha kay जों खाख्लायो बुसकांनि को गोबां मा गावसभानि बिसिंगो जलाय तिसानि लुकुरो थानाय विधानसभा संमारिबो जतनि गोबां तिप्रा मथानो बुद्धि कान्द्रस सिननो रुय कोप्लाय खायजा कay ताबो बुसकां सालोबो अ जलाय तिसा बिसिनि लुकुरो चिनि महारानी कीर्ति सिंह देबबर्मानो कोप्लाय खायनायनि बागै गोबां खा बुद्धिनाय एबं हामारिनि सामुंनो बुसकांगत लांनायनि बागै तिप्रा सारंनि कगनो दिल्लीबो सारिनानि बागै बरक गोबां बुद्धुय जिदिरिनाय kay aboni bagai tini jara फाइनाय देबाक ननो आनि खाकाहाम ते हामजांमा याफार tini जों कालकृष्ण पारा स्कुल गाराव तिप्रामथा बीजेपी IPFP जे जोतो आरो तिनि कायसा चिकनसा जों आसुगलाय बं पान्दा खायका मानजाक फायका चिनि 24 रामचंद्रगारनि बरम गनां MLA रंजित देबबर्मा ब्लक प्रेसिडेंट तिप्रामथानि ताखुक अलेन्द्र देबबर्मा ते जतो आदं जुगसं ओंखाय जों तिनियो आसंलामा बेलाय तंथकलायका अबहायकेनो चिनि 24 रामचंद्रगार जों जतो जागानो जतो आमसायो जों गोथाम दल मिलाय अबहायके प्रचार खायनाय तिनि प्रचार बेले बेले हामबाय बेलाय काहामखा ओंखाय मणिपुरेबो जों गोबां जागा प्रचार खायनाय जों आं आपिल खायना मुसुगो त्रिपुराबासी तिचिनि रामचंद्रघाट नि जतो तिचिनि पूर्व त्रिपुरा आसननि जे ताबो प्रार्थी कृति सिंह देबबर्मानो पदबरसिनो बुदिनान बांगै विशेष करे 24 रामचंद्रघाट विधानसभा केन्द्र चिन लुकुरनो जों कयना मुसुगो पदबुबार सिम्बल त्रिपुरामथा खायनायबो IPFP खायनाय BJP खायनाय बादेबो जतो CPM खायनाय कांग्रेस खायनाय खाजन ताखुक सं बुखसनो जों माबन बिसिंति कबना मुसुगो जतनो चिनि दफा हामक्रायनि बांगै एलाका डेभलप नि बांगै पद्म सिम्बल बुद्धिवै कोप्लाय खेदि चिनि राज परिवारनि फेमिलिनि बरक चिनि राजानि थैनि बरक महारानी कीर्ति सिंह देबबर्मानो पदवर सिम्बल दिवै कोप्लाय खेदि दिनै कबक जाव जतन हामबाय।